हेलो लोगोफोर खुलुमबाय आं बानजाय बसुमतारी बैसागुनि थाखाय कभार डान्स लाफैदों आरोना नैबे हाजोआवनो ओमफ्राय सानाबो उल्था नालाय मा भिडिअखौनो बानायथ'नो मोनाखै आरो ओमफ्राय नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनोबा नायलांबाय थादो आरोना जों बैसागुनि कभार भिडिअ बानायफैदों आरोना कभार भिडिअ बानायफैदों ओमफ्राय आंनि मोनसे मिउजिक भिडिअ फैगासिनोबो दङ आरो मासुबो फैगासिनो दं आरोना नोंथांमोना नेना थाबानो जाबाय माला बानायो स' नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायलांदो जों बै कभार भिडिअ बानायनो मा खालामो बेनिफ्रायनो आं बैसागुनि माने भिडिअ बानायनाया माने ब्लाउस गोजा गाननो मोनासै आरोना आंना ब्लाउस गोजा ओमफ्राय नै दख'ना बिदन गानबाय नायलांबाय थादो आरोना बैसागुनि भिडिअ हगारनोसै देलायनाया आंना बारा सिम्पोल देलायबाय आं जेबो फुनाखै मेकआप टेकआप फुनाखै जास्ट लिपस्टिक आइलेस लादों ओमफ्राय बेनो आरोना बिथाङा रिल्स बानायदों आरोना नै रिल्स बानायदों मालाय सान्दुङानो जा गोसा लोगोफोर हनै इनि आइलेस गादोंनो जायगाया बेनो आरोना फट' लादोंमोन लोगोफोरनि बेवहाय ओमफ्राय लाखांबाय मेलनि थाखाय मोसानोसै नायलांबाय थादो आरोना लोगोफोर ओरै थांनोसै आरोना सान्दुङानो मिलायाखै उफाय गैया माने सान्दुङाव थाना ओमफ्राय हाजोखौ लानोनो हायाखै आरोना ओमफ्राय जोङो जायगाखौनो मोजां लानो हायासै नाजादों थेवबो बानायनो जायगा नागिरगासिनो दङ उफाय गैया थांफिननोसै लोगोफोर मा होनो भिडिअ खेबना फैनाया सान्दुङानो उल्था जादों हाजोआ दिनैनि भिडिअआ बेनो आरोना आरो दंबावो आरो नोंथांमोना जोबजासिम ब्लगखौ नायबा जाबाय स' लोगोफोर शुटिंखौ बानायखांबाय शुटिं माने भिडिअखौ बानायखांबाय आरोना ओमफ्राय जों थांफिननोसै आं एसे क्लिप्स देखायबाय आरो बैसागुनि कभार डान्सखौबो नायदो आरोना ओमफ्राय हाजोआनो हाजोआव फैदोंबाबो खामानि गैया हाजोनि भिउखौ नुवा आरोना ओमफ्राय जों थांनोसै नायलांबाय थादों आरोना आंनि ब्लगखौ ओमफ्राय स' नोंथांमोना जेसे हायोनो सेक खालामना होबानो जाबाय आरो जोंखौ साबसक्राइब खालाम कमेन्ट खालाम बिदिनो आरोना जों गोदान भिडिअ लाबोनो नाजागोन अबयसे ओमफ्राय नोंथांमोना माबायदि नुदों मोसानायखौ नोंथांमोना कमेन्ट खालाम आरोना जायनो भिडिअखौ नायदों कमेन्ट खालामथार आरोना कमेन्ट खालामालासिनो थांनो नाङा आरो कमेन्ट खालामनो थांथार जोङो जायगाया जा मोजां लोगोफोर सोरबा बैसागुनि मिउजिक भिडिअ बानायनो गोसोबा बानायफैनो हागोन आरोना अबयसे आंबो मालाबा बानायफैगोन एबार